सोर बुंलाय हौवा हिनजाव फेसबुकआव नों नांलायनानै सप्तासे उनाव नों खुदुमलायना खोन्थिफिनसै आरो पाब्लिकनो बे सामब्राम नङा मा देलाय बिसोरखौ सामब्राम होना मा होनगोन देलाय एमजिआ सानदो आं सैथो प्रितिया सानदों आं सैथो पाब्लिकनि सिगाङाव सोर समाधान खालामनो हागोन नोंसोरखौ ससियेल मिडियाआव नोंसोर सानैबो साननाङा आं मोजां पाब्लिकनि सिगाङाव खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय एमजे प्रिति गोबां दावराव नोंथांमोना मिडियायाव नुखाबाय थादो जानांगौ प्रितियाबो बिखौ गोबां बाथ्रा बुंदों एमजेआबो गावनि वाइफखौ गोबां बाथ्रा बुंदों मा जाखो जाथाया हौवा हिनजावनि गेजेराव संसार जानाया बोरै जाखो नोंथांमोना नायलांबाय था गोबां बाथ्रा ओंखारदों प्रितिनिफ्रायबो ओमफ्राय एमजेनि खुगानिफ्रायबो नोंथांमोना गोबां खोनानो मोनदों दा नोंथांमोना जायफोरा नायाखै नायना लाबानो जाबाय प्रितिजों एमजेजों मा हौवा हिनजावनि गेजेराव गारलाय मारसिगोन नामा हौवा हिनजावनि गेजेराव दावराव दावसिया जामारदों नामा नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय आं बिथांमोननि मोननैसो भिडिअ होनो सानदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय नायनायनि सिगां जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायफोरा मोजां मोनो शेयार खालाम लाइक खालामनाबानो जाबाय दा जों बुंनो थाङाखै एमजे ब्रादारनि हौवा हिनजावनि गेजेराव सोरबा मानसिया बुंनानै रावखौबो बुजायनानै एबा गाज्रि खालामना मोजां खालामनो हाया हौवा हिनजावनि लोगोआवसो बाथ्रा मिडियायाव सोरबा दुखु जानानै मिडियायाव सोरबा नांलाय खमलाय खालामनानै जेबो लाब गैया बेखौ न'खराव बुजायनानै एबा हौवा हिनजावनि गेजेरजों मिलायना थानायनि लोगोआवसो बाथ्रा ना दा मिडियायाव गोबां मानसियाबो रायदों गोबां मानसिया मिनिदों दा बिसोरनि बागै गोबां मानसिया बेफोरबायदिनो ट्रल खालामनाय माबानाय बेफोरखौ जों नुनो मोन्दोंना फेसबुक इउटुबफोराव दा बेनोसै नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टआवनो नायग्रोना लाबानो जाबाय दे एमजिआ सानदो आं सैथो प्रितिया सानदों आं सैथो पाब्लिकनि सिगाङाव सोर समाधान खालामनो हागोन नोंसोरखौ ससियेल मिडियाआव नोंसोर सानैबो साननाङा आं मोजां पाब्लिकनि सिगाङाव प्रितियाबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां एमजिआबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जानायखौ दा लुबै नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जाना देखायनायखौ दा लुबै नोंसोरनि संसारखौ नोंसोर बानाय नोंसोरनो मोजां मोनलायदों नोंसोरनो गोसथोलायदों नोंसोरनो हाबा जादों नोंसोरनो गथ' खांदों नोंसोरनि संसारखौ नोंसोर मोजां बानाय पाब्लिकनि सिगाङाव आं मोजां बेखौ नोंसोरो दाहादे सोर सानैजोंसो मोजां मोनलायदों रायजोआ नोंसोरखौ रावबो मोजां मोनलायहोआखै नों मा समाव मालानि दिनाव नों क'क्राझारनिफ्राय प्रितिखौ लोगो हमनो थांदों बेखौबो आं मिथिगौ नोंनि भिडिअनि गेजेरजों बेनिफ्राय नोंसोर माला गोसो थोलायखो आरो मालानि समाव हाबा जाखो मालानि समाव गथ'बो थाखो दिनै नोंसोरनि हाबा जानाया बोसोर जादोंना जायाखै गथ'आ खै मास जाखो नोंसोरनि गासैबो भिडिअआवनो दंजोबो आरो नोंसोर ओरैबायदि बुंनाय बाथ्रा दङ पाब्लिकनि सिगाङाव जों सानैनि संसाराव जोंखौ सेफायनो नागिरगासिनो दङ आंबो बेखौ बुजियो बेबो आंखौ बुजियो नोंसोरनि बेफोर बाथ्रा नाथाय नोंसोरो बेफोरखौ मोनसेबो लाखिनो हायाखै दिनैसिम नोंसोरनि फिसा फंफ्रोमबो बाथ्राखौ नोंसोर सानैया दिनैसिम लाखिनो हायाखै आं बेनिखायनो गोबां भिडिअ बुङो सेंग्रा सिख्लाफोरखौ सासे सिख्लाखौ लोगो मोनब्लानो मोजां मोनजाया आरो हाबा जाजाया आरो सासे सिख्लायाबो सासे सेंग्राखौ लोगो मोननाय लोगो लोगो मोजां मोनजाया आरो हाबा जाजाया नोंसोर सानैनि मोजां मोनलायफुबाय थानाय समाव मा काहानि जादों सोरबा बिराद रुखुबो गाबग्रा दं बेवहाय आं गासै बाथ्राखौ मिथिगौ नाथाय आं बुङा दिनै एमजेआ जाबाय इउटुबजों भिडिअ बानायनानै सलियो प्रितिया जाबाय साख्रि मावो दिनै एमजेआ हाबा जागोन बेंगलाव दिनै एमजेआ इउटुब बानायथिंबाय थानांगोन गिदिंथिंबाय थानांगोन अब्लासो थाइसे थाइनै रां फैगोन हिनजावजों थानांगौब्ला हिनजावजों थानानै हिनजावनियाव भिडिअ बानायबाय थानांगोन नंना नङा संसार जानोबा हिनजावजोंबो थानांगोन नङाब्ला हिनजावाबो हौवानियाव थाफैनांगोन सासेया साख्रियाव थागोन सासेया बेरायथिंबाय थागोन हाबा जायैनि आगोलावनो मोनफ्रोमबो बुस्थुखौ साननांगौ बबेबा जायगायाव थांबाय जोङो सासे सिख्लाखौ मोनहैबाय आं बेखौ हाबा खालामनोसै
बे सिख्लाखौ आं लाबोनो हागोन हाया ना आं बे सिख्लानाव थानांगोन ना आङो इउटुब बानायथिं गिदिंबाय थागोन बेनिफ्राय हिनजावा न'आव थागोन मोनफ्रोमबो बिथिंखौ साननानैसो संसार जायो दिनै सानसेनो लोगो मोनलायनानैबो हाबा जायो संसार जानो हायो गामिफोराव हिनजावाबो न'आव थायो हौवायाबो न'आव थानानै खामानि मावो जेबो जाया नाथाय सासेया बेरायथिंबाय थानो लुबैगोन इउटुबजों फैसा खामायनो लुबैगोन सासेया साख्रियाव थागोन हिनजावाबो लुबैगोन हौवाया आंजों था गथ'खौ नाय सेंग्रायाबो लुबैगोन थाखा फैसा खामायनो थाखाय बेरायनानै भिडिअ बानायनांगोन गोबां बाथ्रा थायो संसार जानायाव संसार जाबाय गथ'बो जाबाय दिनै नोंसोरो नोंसोरनि बाथ्रा फंसेबो लाखिनो हायाखै नोंसोरनि अनज्लायनाय नोंसोर जेब्ला लोगो मोनलायदो हा ओरैबायदि सानैजों नोंसोरो भिडिअ होदो अनलायनाय मोजां मोनलायनाय बेरायलायनाय हा हाबाबो जाबाय नाथाय रावबो पाब्लिकआ नोंसोरखौ मोजां मोनलायहोआखै रावबो पाब्लिकआ नोंसोरखौ जुलि खालामनानै होआखै जुलिखौ जादों नोंसोरनो मोजां मोनदों दिनै नोंसोर सानैजों पाब्लिकनि सिगाङाव सानैजों नांलायफैबाय थादों मानि थाखाय मा लुबैदों पाब्लिकनिफ्राय जोंफोरनिफ्राय मा लुबैदों एमजिआ सानदों आं सैथो प्रितिया सानदों आं सैथो पाब्लिकनि सिगाङाव दा जों मा खालामनांगौ बेनिखायनो आं बुंदों नोंसोर सानैजोंसो मोजां मोनलायदों नोंसोर सानैजोंसो संसार जादों नोंसोर सानैजोंसो गथ' खांदों रावबो गुबुना गथ' खाङाखै रावबो नोंसोरखौ हमख्रनाबो हाबोआखै नाथाय नोंसोर दिनै ससियेल मिडियायाव फैनानै सानैजों दिनैनि बाथ्रा नङा हाबा जाखांनायनि उननिफ्रायनो जाबोगासिनो दङ फिसा फिसा नोंसोर सानैजों बेनिखायनो आं बुङो सोरखौबा लोगो मोननाय लोगो लोगो मोजां मोननानै सहसाव हाबा जाजाया सेंग्राखौब्लाबो आरो सिख्लाखौब्लाबो संसार जानायाव गोबां साननांगौ आं सानदोंमोन बेनिखायनो आङो गोबां साननानै हाबायावनो थाङासै आंहासो प्रफिट दंमोन आं देरहासार जानायावथ' खाट्रा बाथ्रा बुंदों देरहासार बिसोरनि संसारा ओरैबायदि डेन्जार जागोन मोनसे समाव नायबाय था थांनानै सासे हौवाया सासे सिख्लानि न'आव हाबा जाहैदो बे मोनसेयावनो आङो सानहरदों थारमाने गोलाव सानहरदों बिसोरनि गेजेराव सानसे समाव ओरैबायदि डेन्जार माबा मोनसे जानो हागौ दिनै जों बोसोरसेयावनो नुबाय बोसोरसेयावनो ससियेल मिडियायाव एसेबां दावराव आरो संसारखौ नोंसोरसो जागोन नोंसोरनो अनलायलायनानै जा आं नोंसोरखौ रायनो लुबैयो सानैखौबो ओरैबायदि रायनो लुबैयो बुजायनो गोसो जाया आं नोंसोर सानैखौ नोंसोर सानैनि थांखांनाय भिडिअफोरखौ नायोब्ला आं फंसे बुजायनो गोसो जाया आरे मोजां जा संसारखौ सोर समाधान खालामनो हागोन नोंसोरखौ ससियेल मिडियायाव नोंसोर सानैबो साननाङा आं मोजां पाब्लिकनि सिगाङाव प्रितियाबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां एमजिआबो सानदों आं पाब्लिकनि सिगाङाव मोजां नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जानायखौ दा लुबै नोंसोर पाब्लिकनि सिगाङाव मोजां जाना देखायनायखौ दा लुबै नोंसोरनि संसारखौ नोंसोर बानाय नोंसोरनो मोजां मोनलायदों नोंसोरनो गोसथोलायदों नोंसोरनो हाबा जादों नोंसोरनो गथ' खांदों नोंसोरनि संसारखौ नोंसोर मोजां बानाय पाब्लिकनि सिगाङाव आं मोजां बेखौ नोंसोरो दा देखाय आंनि भिडिअखौ गाज्रि मोनदोंब्ला मोनदों कल खालाम आंखौ रायहर आरो आंनि सायाव भिडिअ बानायनोब्ला बानाय आं मिथिगौ गोबां बाथ्रा मिथिगौ आं सिं गोबां बाथ्रा मिथिगौ बै समावनो आंनो खोन्थाग्राबो मानसि दङ मा काहानि बै समावनो रुखु गाबग्रा मानसिबो दङ आंनो खोन्थानानै मा काहानि जादों नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायाव आं दिनै एसे बुंना होबाय भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आङो प्रिति एमजेनिखौ भिडिअखौ होनाय जायासै गोबां गोलाव नालाय बेनिखायनो होआसै नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जेम्स ब्रादारनि क्लिपखौ लानानै होनाय जाबाय नोंथांमोना नुखाबाय दा मोजां नांदों जेम्स ब्रादारा अल टाइम राइटखौनो बुंखायो एनि टाइम दा बेखौ नोंथांमोना नायखाबाय दा मा बुंनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना आंथ' जेबो बुंला हौवा हिन्जावनि बागै एमजेनि बागै गोबां बाथ्रा बुंबाय गोबां मानसियाबो आं बुंलायनांगौ खोथा गैला गोबां मानसियानो बुंखाबाय ना दा बेनोसै सोरबा मानसिया हौवा हिन्जावनि गेजेराव नांलायनाय खमलायनायखौ लानानै मिडियायाव होथारनांगौ बेबो नङा गावनो हौवा हिन्जावफोरा सानैजों मिडियायाव होनानै जे दावराव दावसि जादों गोबां मानसियाबो मिनिदों मानो होनबा बिसोर बेंग्रा बेंग्रि नामा सानैजों बेफोरबायदि जों कमेन्टफोरावबो नुनो मोन्दों दा आंबो बुंला बेनिखायनो गोबां मानसियाबो शेयार खालामखाबाय दा बेखिनिसै आरोना भिडिअखौ फोजोबनाय जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय
कमेन्ट खालामनो दाबाव एमजे प्रिटिनि बागै दा नोंथांमोना सोरनिखौ गोरोन्थि मोनखो एमजेनिखौ गोरोन्थि मोनखो ना प्रिटिनिखौ गोरोन्थि मोनखो दा आंनि चेनेलावथ' होआखै आं भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय दा नोंथांमोना बुंलांबानो जाबाय गोरोन्थिया सोरनि जाखो सानैनिबो ना सासेनि आंबोथ' सोरबा सासेनि नाम लानानै बुंनो हाया मानो होनबा बेफोरबायदि रायलायबाबो गाज्रि मोननाया सोमजिफैगोन जोंनाव बियो उमुकजों लोगो जानानै उमुकखौ गाज्रि बुंदों उमुकखौ मोजां बुंदों बेफोरबायदि बुंनो हागौ ना बेनिखायनो आङो बुंला आरोना नोंथांमोना बुंजायो नोंथांमोना नायग्रा नालाय दा बेनिखायनो कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय आरोना अब्ला बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय